जिब दं नोंना बबेनिब्रा होद फरवार्ड खालाम जोंनोबो रेजेक मालासो गोथाव नै रेजेकखौसो लानो नागिरबाय आं दा बेरायनो फैदों नै मागुरबारिनि साहा बागानाव बे जाहैबाय रेस्टुरेन्ट साहा बागान जोब बे मागुरमारियाव बेरायनो जोबोर मोजां साहा खादों नै साहा बिलाइ बे गासैबो मागुरमारियाव साहा बागान जोब नै बिराद साहा बागान दं बेयाव नायदो नै आरो दंबावो देखायलांगोन नोंसिनो नाय लोगोफोर नैबे जायगा मोनफै जों साहा बागान मागुरमारिनि क'क्राझारनि टि गार्डेन बेरायनो मोजां बिराद गुसु थान्दाखा जायगाया बेरायफैयो मानसिफ्राबो बेयाव गोबां मानसिफ्रानो बेयाव टाइम स्पेन्ड खालामनो मोजां मोनो बेरायफैयो ओरैथिं नायनो हागोन नै बेसेबांबा गुवार साहा बागान दिनै मानसिफ्रा खम आरो अखा बोथोरबो जाहैबाय सामफ्रामबो अखा हानाय क'क्राझाराव बेनिखायनो मानसिया खम जों गासै साबा फैदों आं हारसिङै लोगोफ्रा सानै नायलांदो नै माने बेयाव सेंग्रा सिख्लाबो फैयो जरा जरा सोरबा लोगोफोरजों बेरायनो फैयो नै दंफां हास'दों बारहुंखाजों बायदों खोमा बे नै दंफाङा जों दा साल बागानाव थांसिगोन फकिरायाव नोंथांमोननो देखायगोन मा नांनो मा लायनो जिब दं नोंना बबेनिब्रा होद फरवार्ड खालाम जोंनोबो आग्लायदों नामाब्रा दा बहा थांगोन जों साल बागानाव थांगासिनो नै लोगोफोर JCB गंसे फैगौ लामायानो लाजोबखायो नै JCBआ बाजार मोनबाय नै बे मा बाजारथाय आंबो बारा फैफेरा बिथिंजाय सेकेन्ड टाइम दिनैनिसो जों दा साल बागानाव मोनफैबाय नै लोगोफोर जायगाया अखा हानायजों गिसि जादों जाय फैखांबाय कमेन्ट खालामहरदो अननानै नोंथांमोना नायदो नै बेनो साल बागाना बेरायनो फैयो बेयाव मानसिफ्रा ज' दा अखा हानायजों एसे खम मानसिफ्रा सिनेमा शुटिंबो खालामफैयो बेसेबांबा गुवार जायगाया ओरैबो दंजोबो नै फट' लादों नै गाइस जायगाया बिराद गुवार साल बागान माने टाइमखौ स्पेन्ड खालामफैनो मोजां आरो बे जायगायाव फट'फोर लानो भिडिअफोर शुटिं खालामफैयो सोरबा बियो फकिरा थांबाय लामा क'क्राझारनिफ्राय फकिरा रड बियो गुवारथार जायगाया बिरादनो नायलांदो लोगोफोर दा आं जोबजासिम खिथालांसै नोंसिनो लामा बिराद मोजां बेरायनो गथ'फ्रा फुटबल गेलेयो मैसोबो खादों नै मैसोबो दं पाब्लिकफोरनि थाखाय बेयाव नै सुबिदा होदों पेट्रल पाम्प दं बेयाव फकिरा थांग्रा लामायाव ना सादों बिरादनो दाथ' दैबाना बोथोर माने दुब्लियाव बयबो फासि सायो ना सारो
ए भिडिअबो ना मोनो आरो मा जायगा मोनफैखोथाय आंथ' बारा मोनथिया बे जायगाखौ खुनु दिन फैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम दैया न'आ लोमजोबदोंमोन नै बेयावबो आबादि बोथोराव जेरावबो ना सानाय नै जों माने हस्टेलाव थायो बेनिफ्राय जों ना सारनो नागिरदोंमोन फासि जाल बायनो नागिरदोंमोन एबार दैबाना जावोबा फासि जाल बायनानै ना नागिरसै हस्टेलाव ओरैनो थास्लायस्लाय होननानै बाजार मोनसे मोनबावबाय नै मा बाजार होनो आंथ' बारा मिथिया बेखौ जों दा फकिरा लामाजों थांगासिनो नैबाव दिफु गंसे दङ गाइस दायो जोङो नै फकिराग्राम सफैबाय बाजार बेनो जाहैबाय फकिराग्रामनि बाजार आरो बियो गाइस नायनो जाय जाय फैखांखो कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरो गाइस बेनो दायो जोङो नै माबा ट्रेन फैगासिनो दा नै थाथ'नांसिगोनसो जाहैबाय उफाय गैला जोङो थाथ'नांसिगोन दा थाथ'नांसिगोनसो नै जोङो थाथ'नांसिगोनसो ना थाथ'नांसिगोन जोङो दायो नै ट्रेन फैगासिनो नालाय नै दा गेटआव For 10 kilometers. लोगोफोरजों दा नै क'क्राझाराव थांगासिनो फकिरानिफ्राय क'क्राझार लामाजों क'क्राझार लामा थांग्राजों फैबाय जोङो मेपआव नायनानैसो फैबाय जों क'क्राझार थांग्रा लामाखौ फकिरानिफ्राय जोंथ' मोनथिया फकिरानिफ्राय फैनाय क'क्राझार लामाया बिराद मोजां बिसिना जेबो हाखर हाला गैया नै बाहायबो दिफु गोदान बानायनो नागिरदों जाथ'वाखै दाबो दासो बानायगासिनो बावबो बाजार मोनफैबाय नै बाजारनि नामखौनो मोनथिया जेखुनु थांबाय थानोसै मा मा मोनलाङो दै लोमला जोब्बाय नै दासिमबो दैया रानाखै बिथिंजाय ओस एसे अखा हाबानो दै थायो लामाफ्राव जों दा नै क'क्राझार मोनफैबाय नाराबारि थाव दिफु बे जों बाजार खालामलांखानोसै नै जों दा बाजाराव थांगासिनो 40 100नि लादों खर'खौ नांला दा रेजेक मालासो गोथाव नै रेजेकखौसो लानो नागिरबाय बिखा